हाय लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'हा बरायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय आङो माने मबाइलखौ मा बुङो बक्स बिदि पालेंनि माबायाव दोनदों नालाय बिदि गंलायलायनांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आं लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव माने मोनसे गोदान भिडिअ' लाना फैदों आरोना ओमफ्राय आं बैसागुनि थाखाय मा बायखो आं बेखौ नोंथांमोननो एसे भिडिअ'नि गेजेरजों देखायनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबोद नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मामिया उन्दुनानै दङ बेखायनो आं एसे लासै लासै रायलायदों आरोना ओमफ्राय आं माने भइस अभार होनो सानदोंमोन आरोना इडिट खालामखांनानै ओमफ्राय एसे उन्दुसनलांदों खोमा बेनिखायनो आङो माने रायलायखाबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर आं देखायबाय थानोसै आं बैसागुनि थाखाय मा बायखो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो एसे भिडिअ'नि गेजेरजों शेयार खालामसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबोद नायलांबानो जाबाय देखायनो आं नै बेयाव दङ आरोना प्लास्टिकआव ओमफ्राय बारा गोसा रायलायनो हायाखै गिगासिनो दं उन्दुलांगासिनो दङ आं फार्स्टआवनो देखायनोसै दख'ना आं बारा दामनि दख'ना बायाखै एसे खमनि दख'ना बायदों आरोना खम दामनि दख'ना फार्स्टआवनो आं दख'नाखौ देखायग्रोनोसै सैमा सोंगासिनो दङ मामाया सिरि मोनसिगोन नामाथाय बेयो जाबाय गोमो नैबे जाबाय गोमोद्रायबो नङा दै खान्थाल मादा गाब ना मा बुंगोन नामाथाय मिथिला जिखुनु जाया बेबो मोनसे आरोना एसे आगर फिसा दं आरोना नैबेबायदि दख'नाया गोलाव गिदिर बिराद मोजांखा आरोना मानसि गोजौफोरजों जि ग्लोम जाखागोन आरोना लोगोफोर खेर सुसानाया नैबे जाबाय गांसे आरोना थननानै दोनखाबाय बिराद मोजांखा लोगोफोरनि थनना दोनखानोसै बिनि उनाव आं आरो गांसे देखायबावनोसै एखे डिजाइननि कालाराल'सो एसे बेलेग आरोना ओमफ्राय बिनि उनावहा नैबे गांसे बे जाबाय निला कालारनि मबाइलाव एसे फुरलांलां नुदों खिन्थु रियेलावहा बिराद मोजां दै कालारा नै बिराद मोजांखा लोगोफोर एसे फुवारना आं बारा फुवारला दै माने थननो बायो नालाय बेखायनो फुवारना देखायला बिराद मोजांखा लोगोफोरनि गोलाव गिदिर मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर बिराद मोजांखा लोगो बेबो दहायनिजोंनो सेम आरोना आगर फिसा दङ नैबेयाव खेर नैबे जाबाय दख'ना गांनै बिनि उनाव आरो दंबावो बेनि उनावहा नैबे जाबाय जलंगा दख'ना जोंनि मा बुङो सानजारि हाबा जानाय सानजारि हिन्जावफोरा गानो आरोना लोगोफोर नैबे जाबाय जलंगा बेनि उनावहा नैबे मोनसे कालार मा कालार बुंगोनथाय बेखौ दहायनिया गोथांमोन ओमफ्राय बेखौ निलासो बुंगोन नामा मिथिला बे मोनसे कालार बेनि उनाव दङ नैबे जाबाय गेन्जि गाबोन मा बुङो मान होनो थाखाय लाबोफादों आरोना गांब्रै गेन्जि गांसे
गांनै गांथाम गांब्रै मामाया सैमाया मा मोनदों सुरि मोनहोबायसो मामाखौ मामा बारा माने गरम जाबोबाय नालाय बोथोरा बेखायनो एसे जि गोबा सायाव होना होदों आरोना आं लोगोफोर सैमाया खाथियाव सोंना होबाय थादों ओंखायनो गिख्रंबाय थादों माखौ नुनानै सोंबाय थादों बिसोरलाय जि मोजां उन्दुगासिनो दं दहायनो उन्दुनाय सिखाराखै दाबो बिफायाबो गैया ओजों जोंहानावहा न'आवहा थांदों आरोना दैमागुरियावहा दाबो मोनफैयाखै 9:30 जाबायानो बैसागुनि आलासियानो थांदों बिखुनजोआ लेंहरदोंनो ओंखायनो थांब्रबना फैदों आरोना ओमफ्राय ओंखाम जागासिनो दं होनना बुंनायमोन आं दहाय फन खालामहरदोंमोन आरो ओमफ्राय दा फैनो ओंखारबायदों खोमा ओमफ्राय जों सानैजोंल'सो दङ आरोना रुम सिङाव ओमफ्राय बिनिखायनो सानबाय आङो मा बुङो इउटुबावहा भिडिअबो आपल'ड खालामनाय जाथाराखै होननानै ओमफ्राय मा भिडिअ बानायगोन इदि जाबाय थायो नालाय ओमफ्राय बिनिखायनो आं सानबाय आं दख'ना बायदों नालाय ओमफ्राय आं बेखौनो एसे बुङो भिडिअ खालामनोसै होननानै सानबाय आरोना बेक रायज्लायबाय थानानै सिरिसो मोनसिगोनदां भिडिअ बानायबाय थानोबो बिराद खस्थ' जायो गथ' गाबलाय मालाय बिसोरखौ बुरखायबानो आरो न'नि माखासे खामानिफोरबो थायो नालाय बेनिखायनो भिडिअफोरखौनो बानायनाया जाथारला ओमफ्राय नै लोगोफोर बिथिंबो आङो जि सुदोंमोन जि केजि सुदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बिसिनायाव बिदि गारनानै दोनजोब्बाय नै दख'ना थननो दङ ओमफ्राय हौवानि गाननाय जोमनाय मामानि गाननाय जोमनायफोरखौ आं गासैखौबो बिसिनायाव बिदि दोनना होजोब्बाय आरोना ओमफ्राय दा खनबाय थानोसै आरोना मोनसे मोनसे बेखौबो नोंथांमोननि एसे देखायफिनसै नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय बाब्रबगासिनो दङ सिरिसो मोनसिगोन खोमा सिरि मोनबाथ' आं भिडिअखौनो बानायनो हानाय नंलासो थनना लानि र' एसे दायो आंना माथोआनो जालायलायाखै दायो आंना जि जाबनाय माबाया खामानिया जोबजोब्बाय आरोना नै जाबजोब्बाय आङो नैबे बिसिनायावनो बे गाहायावहा गासैखौबो माने दिनफायजोबनायमोन आरोना दहाय राननायफोरखौ ओमफ्राय थनजोब्बाय नै खालि जाबाय ओमफ्राय नै मामाया उन्दुगासिनो ओरैनो मामाजों दसे उन्दुना थानोसै आङो दाबो सफैयाखै 10ता जालायलायबाय दसे बिमा फिसा उन्दुना थानोसै मामा
आराम उन्दुदो जि उन्दुलांबाय गरमबाबो आं माने थफै होनानै दोनदों गगा मोनसोदों नालाय गगा मोनबाय थानाय थाखायनो थफै होना दोनदों आरोना आङो थफै होबाला ओमफ्राय गोलोमस्रावबाला माने गगाया एसे हामनाय बायदि जायो आरोना ओमफ्राय गुजुनायबो जागासिनो दङ बिनि थाखायनो मुलिबो दौगासिनो दङ मानसि जि गोलोमखायो गरम बोथोरबो जाबायना बिनि थाखायनो गरम मोनबाबो फेनखौनो लानो हाया जानानै दङ बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो मा बुङो बानायब्रबबायसो आरोना आङो दायो मोनायावनो ब्लगखौ बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जोंबो उन्दुनानै थानोसै आरोना लोगोफोर जायफोर बिथांमोना आंनि चेनेलावहा गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालांनो थाखाय खावलायबाय बयबो अननानै आंनि चेनेलखौ थाबनो 1K खालामनानै हो साबस्क्राइबारा एसे बारायनानै दङ आंना एसे नांबावगौ 1K जानो बेनिखायनो थाबैनो 1K खालामनो थाखाय आं खावलायहरबाय अनोब्ला आंखौ बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बाय बाय